लंपेन्ट गाननानै बेरायहैयोबाथ' बोरायफ्राबो थाफ्ले थाफ्ले गावनानै बुद' गलायगोन होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनखानाय जादों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि रादाबखौ फरायनो लादों आं जोंसार बर'आ। दिनैनि रादाबाव दं माखासे दुर्गा फुजानि बागै गला गला जाथाय जालाबायनो हागौ, बेफोरखौनो हुसिया रादाब हिसाबै नोंथांमोननि गेजेराव फोरमायलाबायनो, सावरायलाबायनो, गोब्रामलाबायनो, बखिलाबायनो खावब्ला आङो मावजि बुन्दानि जायगायाव फैसलाबायनाय जाबाय। नोंथांमोना गाज्रि मोननाङा, मावजि बुन्दायाबो फैफिनगोन माब्लाबा माब्लाबा गेजेर गेजेरनो। ढेकियाजुलिनि बातासिपुरनि दुर्गा फुजायाव जाय सिख्लाफ्रा लंपेन्ट गाननानै बेरायगोन बैफोर सिख्लाफ्रा गोबां गिनांगौ जागोन होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। मानोना जाय सिख्लाफ्रा लंपेन्ट गाननानै फुजासालियाव बेरायहैगोन बैसोर सिख्लाफोरखौ माखासे गला गला सेंग्राफ्रा आरो गथ'फ्रा आरो बोरायफ्राबो सिलाइजों थाफ्ले थाफ्ले गावनानै थिफुलायगोन होनना जोंनिसिम खौराङाव मिथिनो मोन्दों। ओंखायनो आंनिफ्राय सिख्लाफोरनिसो मोनसे बुंनाय, जाय सिख्लाफ्रा लंपेन्ट गाननानै बेरायहैनो सानदों नोंथांमोना लंपेन्ट गाननानै बेरायहैनो नांला। मानोना थाफ्ले थाफ्ले गावजाबा जारला जागोन, बुदबलायबा साननै सानथामसो फुजा जानांगौआ सानसेयावनो थाफ्ले गावजाना थाफ्ले बुलायबाथ' बुहुद लस जागोन ना। बेखायनो एसे दख'नाफोरखौनो गानलाबायनानै बेरायहै। आरो लंपेन्ट गाननानै बेरायहैयोबाथ' बोरायफ्राबो थाफ्ले थाफ्ले गावनानै बुद' गलायगोन होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोनखानाय जादों। बेखायनो नोंथांमोना लंपेन्ट गानालासिनो दख'नाखौनो गाननानै आरामसे बेरायहै, मिथिबाय? होमबाना गासैबो सानथाम सानब्रै गासिखौबो फुरायै जाजोबनो, नायजोबनो, बेरायजोबनो हागोन। बेबायदिनो बेराय दे सिख्लाफोर, जानला मोनला लंपेन्ट गानलाबायनानै बेरायहैनो नांला, मिथिबाय? बेबायदिनो बेरायहै दख'नाखौनो स्राय गाननानै। गुबुनाव थांनाय माखासे सेंग्राफोर मोजाङै एसे थाल लालाबायनानै गाव गावनि गार्लफ्रेन्डफोरखौ, मोजां मोननायफोरखौ एसे थाल लाहरलाबायदो फुजाथिलियाव। नङाबा सोरजोंबा लाइन मारिलाबायबा, खना खनला बहाबा बेरायलाबायबा उनावहाय हमजालाबायनानै दोखो बुजालाबायनो हागौ। मानोना एबारो देग्लायनि बोसोराव ढेकियाजुलिनि बातासिपुराव माखासे जाय सेंग्रा सिख्लाफ्रा जरा बेरायगोन आरो खाथि थाबायलायनानै फुजाथिलियाव बेरायबाय थागोन आरो आखाइ हमलाय बेरायगोन आरो बहाबा खना थांनानै बोरैबा मोनस'नांगौबाथ' बिसोरखौथ' दोखो जोग्लिनानै बुग्लिनानै खिस्राय होलायगोन आरो माखौबानो जिउ फोजोबलाबायनानैबो होगोन होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। मानोना देग्लायनि बोसोराव बेबायदि एलाव गैया होननानै खौरांनि गेजेरजों मिथिदों। आरो जाय सेंग्रा सिख्लाफ्रा बेफोर बाथ्राखौ मानिया एबा गनायालासिनो बेरायगोन, लाइन मारिखुमागोन, बैसोरखौ माखासे सेंग्राफ्रा गोबां दोखो बुनो होनना मोनसे जोख्रुब पार्टि दादों होननानैबो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोन्दों।